नै नितायासो सफैलायबाय बिना दाबो जाया ओंखारनायानो ओरैहाय फै नै जिरायफैथ' बेवहायनो जागोन दे मादै सासेना देलायनायानो थाब जाया दानिफ्रायनो लिपस्टिक काजोल आयु मा जागोन बे फिसा सासेजों देलाय मांग्रिसो जासिगोन नोंदां जाबाय दे आं ओंखारखांबाय थौदो आब'निता आयै थाथ'दो दे मोजाङै थां बारा खाथिंला खुथिंला दा खालामबाय थासै स्कुलाव जागोन दे आयै Do you have any plans for Sunday? No. Do you wanna come to my birthday party? Of course. At what time? At 5 p.m. Okay, I will be there. Oh, that's great. Hey, Huh? you! What's your problem? Huh? What? मा बुंदोंमोन आं बुजि मोनासै आं बड' मिडियामावसो फरायो Oh, Bodo medium. She did not understand our conversation. हनै जोंना फेना फैबाय Okay, let's go. Ritu, masa नाबबाय थाखो? जेबो नङा आब'निता थौदो बिदिब्ला थांसै My name Ritu है नङा नङा My name is Ritu Ritu दैमारी Hi I'm Ritu My class 6 I'm class read 6 I read class 6 दिनै इंलिसनि मेडामा जोबोद फरायनो हरदों नामा स्कुलनिफ्राय फैनायनिफ्रायनो इंलिसल' फरायबाय थादो दि नों ओहो हराखै अब्लालाय गुबुन आयदाखौबो फरायालासै मानो इंलिसल' फरायबाय थादों इंलिसखौल' फरायबाथ' जानाय नङाना गुबुन आयदाखौबो फरायदो रितु ओंखारखांबाय ना
नै रितु निते सफैबाय। आं दिनै थाङा स्कुलाव, नों थांदो आब' निता। नाथाय मानो थाङा? ओरैनो गोसो गैया। दे बिदिब्ला आं थांनिसै। रितु मा जादों? मानो थाङा नों दिनै स्कुलाव? How are you? How are you? How are you? How are you? I'm fine. I'm fine. What about you? How old are you? I'm 12 years old. दहाय नों आंनि सोंनायनि फिनखौ होदियासै। मा जादों? मानो स्कुलाव थाङासै नों दहाय? बुंलाय आंनो। मैया स्कुलनिफ्राय फैनायनिफ्रायनो नोंनि आखुखौ आं एसे सोलायनाय मोनदों। मा जादों? आइ नों आंखौ मानो इंलिश मिडियाम स्कुलाव होआसै? मालाय इंलिश मिडियामाव फरायनाय गथ'फोरा एथ' मोजाङै इंलिश रायो। आरो जों बायदि बर' बिजोङाव फरायनाय गथ'फोरा इंलिशखौ जेबोखौनो बुजि मोना। बिसोरो जोंखौ मिनियो। मालाय बिसोरनिया आथिङाव जुथा मुजा, गोदोनायाव टाइ, खानायाव फिथा, जोबोर स्टेन्डार्डखा। आयै नों मानो आंखौबो इंलिश बिजोङाव होआसै? आइ सना, जोंनाव एसेबां थाखा फैसा गैया दि नोंखौ इंलिश मिडियाम स्कुलाव होगोन। सोरखारि स्कुल गैयामोनब्लादि नोंखौ स्कुलावनो फाथायहरनो हानाय नङामोन। आइ सना, नै खोनासं, सोलोंथायाव बिजोङा माब्लाबाबो हेंथा जानो हाया। नों बर'आव जेखौ फरायदों बिसोरबो इंलिशाव बेखौनो फरायदों, नाथाय रावाल'सो आलादा। इंलिशा मोनसे रावल'सो, बेखौ रोङिया जेबो लाजिनायनि खोथा नङा। बिदिन्थि महरै जेरै नों नेपालि राव रायनो रोङा, नाथाय नों नेपालि रोङा होननायाव एसेबो लाजिनाय मोना। बिदिनो इंलिश रायनो रोङा होननायावबो नों जेबो लाजिनो नाङा। खस्थ' खालामोब्ला नों बेनि फिथाइखौ मोनखाथारगोन। बेनि थाखाय इंलिश रोंथारनांगौ बिदि जेबो खोथा नङा। इंलिश मिडियामाव फरायबानोखि दि नों गिदिर मानसि जागोन बिदि खोथा नङा। गोसोजों हास्थायनाय थायोब्ला आरो खस्थ' खालामनो हायोब्ला गिदिर मानसि जानांगौआ जाखाथारो। लागै बियो इंलिश मिडियामावनो फराय एबा एसामिस एबा बड'आनो जा। नोंखौ फरायनो होनाय खिनिखौल' नों मोजाङै फरायलांबाय थाबानो जाबाय। आरो बर' बिजोङाव फरायदोंब्लाबो नों इंलिशखौबो लासैनो रोंलांखागोन। थेंक इउ आयै। आं दिनैनिफ्राय बांसिन मोजाङै फरायसिनबावगोन आरो आं बर' मिडियामावनो फरायनानै जोबोद मोजां रिजाल्ट खालामगोन आरो सासे गिदिर मानसि जागोन। दे आंनि सनाया मोजाङै फराय।